हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे बड' स्टुडेन्ट फेमिलि इउटुब चेनेलाव बरायना लाबाय। जोंहा दिनैनि भिडिअआ जागोन पोस्ट मेट्रिक एसटी एनएसपि स्कलारशिप रां हाबनो गोनांनि सायावनो जागोन। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। जोंहा थांनाय बोसोराव जाय बिथांमोना फ्रेश स्कलारशिप एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोनानो दायो फैसा हाबनायखौ नेगासिनो दं नङा होमबा माला हाबगोन होननानै। जोंहा थांनाय बोसोराव एप्लाइ खालामनाय पोस्ट मेट्रिक एनएसपि एसटी स्कलारशिपखौ नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ दै। जोंहा साननैसो सिगाङाव एबा असेमोन 2022-23 इयारावहाय एप्लाइ खालामनाय स्कलारशिपखौ मोनखांबाय नङा होमबा रिनिउवेल स्कलारशिप एप्लाइ खालामनायखौ। बेखौनो गोबां स्टुडेन्टफोरा मोनदों नाथाय गोबां स्टुडेन्टफोराबो मोनाखै दे। नाथाय मानि थाखाय मोनाखै मा खारननि थाखाय मोनाखै नोंथांमोननो आं गासिखौबो खोन्थालांजोबगोन। जोंहा माबायदि जानांगौ प्रसेसा जोंहा स्कलारशिपखौ एप्लाइ खालामना दोनबाल' जाया नालाय नोंथांमोननो आं गासिखौबो माबायदि जानांगौ जानाङा आं नोंथांमोननो खोन्थाजोबगोन। जोंहा मोननै बोसोरनि स्कलारशिपनि फैसाखौ मोनाखैमोन दे। नाथाय जोंहा दाखालि बावै खेबसे मोनखांबाय नङा होमबा साननैसो सिगाङाव। जोंहा आरोबाव थांनाय बोसोराव एप्लाइ खालामनाय 2023-24 एप्लाइ खालामनायखौ नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ। जाय बिथांमोना फ्रेश एप्लाइ खालामदोंमोन स्कलारशिपखौ फ्रेश एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोनानो मोनसिगोन दे। जोंहा बर'फोराथ' एसटी केटेगरियावनो गोलैयो नालाय गोबां बर' स्टुडेन्टफ्रानो जोंहा फैसाखौ मोननो थांगासिनो दङ। जोंहा बे स्कलारशिपआथ' जोंहा पार्सेन्टेजनि जेबो खोथा गैयामोन नालाय जोंहा बयबो मोनोमोन जाय एप्लाइ खालामो बिथांमोनानो मोनोमोन माने भेरिफाइ जाबानो मोनोमोन। जोंहा मेट्रिक पासनिफ्राय लानानै ओएचएस आन्डार ग्रेजुवेट पोस्ट ग्रेजुवेट एमए एमएससि एमकम बिए बिएससि बिकम एमफिल पिएचडि बिदिनो बायदि बायदि आरोना। जोंहा मेट्रिक पासनिफ्राय लानानै ओरै गोजौनि जिखुनु गासिबो मोनो नालाय जोंहा ओरै पोस्ट मेट्रिकआव जोंहा मेट्रिक पासनिफ्राय लानानै गोजौनि गासिबो गोलैयो। जाय बिथांमोना थांनाय बोसोराव फ्रेश स्कलारशिपखौ एप्लाइ खालामदोंमोन बे एनएसपिखौ बिथांमोनानो रांखौ मोननो थांगासिनो दं दै। जोंहा स्कलारशिपआ मोननै टाइपनि थायो नालाय जोंहा फ्रेश आरो रिनिउवेल मोननै थायो। जोंहा थांनाय बोसोराव एप्लाइ खालामनाया जोंहा फ्रेश जाय बिथांमोना फ्रेश खालामदों बिथांमोना मोनगोन। जोंहा रिनिउवेलनिखौ दाखालि साननैसो सिगाङाव मोनखांबाय नङा होमबा। जोंहा दायो फ्रेशखौ मोननो थांगासिनो दङ। जोंहा दायो एनएसपि पोस्ट मेट्रिक एसटी स्कलारशिपनि एनाउन्समेन्ट एबा नटिसखौ आं नोंथांमोननो खोन्थानि। जोंहा सिगाङावनो होनानै दोननाय दंखायोमोन आं नोंथांमोननो सिगां भिडिअआवबो खोन्थादोंमोन। जोंहा टाइम लाइन होनाय दं नालाय स्किमनि नोंथांमोननो आं बेखौ खोन्थानोसै। जोंहा फैसा हाबनायनि डेटफोराबो बेयाव होनाय दं नालाय जोंहा माब्ला हाबगोन आं नोंथांमोननो खोन्थालांगासिनो दङ। जोंहा बेयाव नायबानो जाबाय नै डिसबार्समेन्ट अफ स्कलारशिप जोंहा मानि थ्रुयै सोगोन नै नोंथांमोना नायबानो जाबाय डिबिटि। दायो जोंहा गाहायाव थांना नायहैनोसै। नोंथांमोननो आं दायो खोन्थानोसै स्कलारशिपआ जोंहा माब्ला हाबमारगोन हो। नोंथांमोना नैयाव होनाय डेट बायदि जाया नालाय नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय नै रिनिउवेल स्कलारशिप। जोंहा रिनिउवेल स्कलारशिपआ 15 नभेम्बरावनो हाबनो गोनांमोन। नाथाय जोंहा दाखालि बावैनि रिनिउवेल स्कलारशिप हाबनाया जोंहा 15 नभेम्बराव हाबाखै। जोंहा एसे लेट जादों नोंथांमोना बेखायनो नेनांगोन। जोंहा स्कलारशिपखौथ' जाय बानायो भेरिफाइ जादों बिथांमोनानो मोनजोबखायो नालाय सासेबो थालांनाय नङा गासिबो मोनजोबगोन। जोंहा प्रसेसा जाजोबदोंबानो दानिया नोंथांमोना नायदो नै बेवहाय फ्रेश स्कलारशिप जोंहा दायो फ्रेशखौसो नायनांगौ नङा होमबा। जोंहा बेखौथ' मोनखांबाय बेखौथ' नायनांला। जोंहा नैबेयाव नायबानो जाबाय नै डिसबार्समेन्ट अफ स्कलारशिप जोंहा 31 डिसेम्बराव नोंथांमोना मोननो थांगासिनो दं नङा होमबा फ्रेश स्कलारशिपखौ। नोंथांमोना बेयाव नायदो नै रेजिस्ट्रेसन फर स्टुडेन्ट जों नोंथांमोना नैयाव रेजिस्ट्रेसन खालामनो जानो हागौ माने जोंहा स्कलारशिपखौ एप्लाइ खालामबा रेजिस्ट्रेसन खालामग्रोनांगौ नङा होमबा। जोंहा 1 एप्रिलनिफ्राय 30 सेप्तेम्बरनि गेजेराव नोंथांमोना रेजिस्ट्रेसन खालामनो जानो हागौ। आरो बिनि उनाव नोंथांमोना जेब्ला स्कलारशिपखौ एप्लाइ खालामो जोंहा कलेजावहाय साबमिट होनांगौ नङा होमबा। कलेजावहाय फर्मखौ जोंहा साबमिट होनांगौ मानि थाखाय भेरिफिकेसननि थाखाय। कलेजाव जोंहा भेरिफाइ जाग्रोयो बिनि उनावहाय जोंहा नै सेकेन्ड भेरिफिकेसनखौ नायबानो जाबाय नोंथांमोना नै जोंहा नडाल अफिसारा भेरिफाइ खालामो नालाय नोंथांमोना नैयाव नायबानो जाबाय नै स्टेट लेभेलाव जोंहा भेरिफाइ जायो बिनि उनावसो नोंथांमोना स्कलारशिपखौ मोनो ना। जोंहा गासिबो भेरिफाइ जाजोब्बासो जोंहा स्कलारशिपखौ मोनो नालाय नोंथांमोना फारि फारियै नोंथांमोननि स्कलारशिप एप्लाइ खालामनाया भेरिफाइ जाजोबनांगोन अब्लासो नोंथांमोना स्कलारशिपखौ मोनगोन। नैबे होनाय बायदि डेटआवबो जानो नागिरा नोंथांमोना साननैसो नेबानो जाबाय। नोंथांमोना स्कलारशिपखौथ' मोनखागोन नालाय भेरिफाइ जादोंबानो नोंथांमोना गासिबो मोनगोन। जोंहा स्कलारशिपनि एमाउन्टआथ' गोबां बुरजा हाबो नोंथांमोना मिथिखागौ। जोंहा हस्टेल थानाय आरो डे स्कलार मोननै थायो नालाय जोंहा स्कलारशिपआ मोननै टाइपनि थायो। जाय बिथांमोना कलेजावनो माने हस्टेल थानानै फरायो बिथांमोना स्कलारशिपआ बुरजा जायो। आरो नोंथांमोना कलेजाव थांलाय फैलाय खालामनानै न'निफ्राय हान्थिनानै नोंथांमोना फरायो बिथांमोना स्कलारशिपनि एमाउन्टआ एसे खम जायो माने हस्टेलनिफ्राय। जाय बिथांमोना हस्टेल थायो बिथांमोना बांसिन जायो। गोबां स्टुडेन्टफ्रानो फैसाखौ बुरजा मोनगोन दे नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ चेक खालामना नायबाय जानो हागौ। जोंहा गोबां स्टुडेन्टफोरानो स्कलारशिपनि फैसाखौबो मोननाय नङा दायो मानि थाखाय मोननाय नङा नोंथांमोना स्कलारशिपखौ बानायना दोनबाल' जाया नोंथांमोना चेक खालामनांगोन भेरिफाइ जादोंना जायाखै। गासिबो भेरिफाइ जानांगोन स्टेप बाय स्टेप जोंहा भेरिफाइनि लास्ट डेटबो थायो नालाय नोंथांमोना लास्ट डेटनि सिगां स्कलारशिपखौथ' बानायखायो नालाय बिनि उनावहाय नोंथांमोना कलेजाव जमा हैनांगौ भेरिफिकेसननि थाखाय इनस्टिटिउट लेभेल आरो नोंथांमोना स्टेट लेभेलावबो भेरिफाइ जानांगोन। गासिबो भेरिफाइ जाजोबब्लासो नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ मोनगोन। नाथायबा आरो मोनसे खोथाबाव नोंथांमोननो स्कलारशिपनि फैसाखौथ'
जोंहा बेंक एकाउन्टजों सोना हरखाया नालाय आधार कार्ड लिंक गोनांजोंसो सोना हरगोन। जाय बिथांमोना आधार कार्ड लिंक दङ बिथांमोनासो स्कलारशिपनि फैसाखौ मोनगोन दै। जोंहा हमना ला नै थांनाय बोसोरनिफ्राय स्कलारशिप एप्लाइ खालामनायखौथ' जोंहा नोंथांमोना मिन्थिखागौ। नोंथांमोनाव माने एप्लाइ खालामनाय समावहाय बेंक एकाउन्टखौनो होखायाखै, माने बेंक एकाउन्टखौनो लाखायाखै, आधार कार्ड लिंकजोंसो सोगोन। जाय बिथांमोना थांनाय बोसोराव फ्रेश स्कलारशिप एप्लाइ खालामदों बिथांमोनानो स्कलारशिपखौथ' जेब्ला एप्लाइ खालामो अब्ला जोंहा फर्म मोनो नालाय, बे फर्माव नायबानो जाबाय नोंथांमोना। फर्मावहाय एकाउन्ट नाम्बारबो गैखाया, माने आधार कार्ड लिंक गोनाङावसो सोनाहरखागोन। बेखायनो जाय बिथांमोना दासिमबो आधार कार्ड लिंक खालामाखै बिथांमोना लिंक खालामथारनांगोन, अब्लासो स्कलारशिपआव हाबगोन दै। नोंथांमोना आधार कार्ड लिंक गैयाब्ला स्कलारशिप बानायनाया ओरैनो बेखार जागोन दै। स्कलारशिप एप्लाइ खालामनाया ओरैनो बेखार जागोन, ओरैनो दैयाव थांगोन हो। थांनाय बोसोरनिफ्राय जोंहा बेंक एकाउन्टआवथ' सोखायाखै, माने आधार कार्ड लिंक गोनाङावसो सोखागोन, माने जोंहा एकाउन्ट नाम्बारखौनो लाखायाखै नालाय। नोंथांनि आधार नाम्बारजों मा एकाउन्टआहाय लिंक जाना दं बेयावनो नोंथांमोननि स्कलारशिपनि फैसाखौ सोना हरगोन। बेखायनो आधार कार्ड लिंक थानाया नोंथांमोननि थाखाय गोनांथार, अब्लासो नोंथांमोना स्कलारशिपखौ मोनगोन आरोना। बेनो मेन खोथा। माने गासिबो भेरिफाइ जाजोबदोंबाबो, माने गासिबो NSP स्कलारशिपआ भेरिफाइ जाजोबदोंब्लाबो जोंहा गोबां स्टुडेन्टफ्रानो आधार कार्ड लिंक गैयिनि थाखाय स्कलारशिपखौ मोननाय नङा दै। नोंथांमोना चेक खालामना नायनांगोन। आं नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअआव माबोरै चेक खालामो, गोबां स्टुडेन्टफ्रानो मोननाय नङा, मानि थाखाय मोननाय नङा, नोंथांमोननो आङो गासिखौबो प्रसेसखौ खोन्थाजोबगोन, मादि जानांगौ मादि जानाङा। नैबे भिडिअआ जोंहा गोलावथार जाबाय नालाय आं नोंथांमोननो गासिखौबो होजोबनो हायासै। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। थेंक इउ स' माच बयनिसिमबो।